हेलो फ्रेंड्स, दिनै आं नोंसोरखौ मेकआप टिउटोरियल फोरोंगोन। स' जोंनाव दं दा फार्स्टआव फाउन्डेशन। नैबे फाउन्डेशनखौ आं बे इनभिजिबल मार्केटनिफ्राय बायदों। बेखौ जानला मोनला जायगायाव मोना, बेखौ खालि गुवाहाटीनि मोनसे सिक्रेट जायगायावल' मोनो। ओमफ्राय बेनि गिदिर खोथाया मा, बे फाउन्डेशनखौ बिराद नेचारेल नुयो आरोना, इनभिजिबल नालाय। ओंखायनो आरो बेजों मोनसे ब्रासबो मोनफायो, इनभिजिबल ब्रास, मिन्थिबाय? बेखौ फुनबानो नोंनि मोखाङा बिराद डेन्जार हेन्डसाम नुगोन। ओमफ्राय बेखौ रावबो मिन्थिनाय नङा नोंखौ मेकआप खालामदों होननानै। नै बेखौ एसे एसे ओरै ओरै फुनदो, लागायदो नै मोखाङाव, नै जोंहांनाय नुखाबायबो नै बे फाउन्डेशनखौ दा आं मारिनानै दोनथ'नोसै र', मारिनां ओमफ्राय गोलैगोनसो। औ दोनथ'बाय। नै फाउन्डेशन फुनखांनानै नैबे क्रिम दं मोनसे, बेखौ फुनबावनांगौ। फिसासो आरो बुस्थुआ, नुहां नुहां जायो। बेखौ सेरनाङा आखायाव, सेरदो, एसेल' लानांगौ, नै एसेल', नुलाबाया, बिराद नेचारेल आरोना। मोखाङाव फुनदो। औ जाबाय। बिनिफ्राय लास्टाव नैबे बुस्थुआ स्प्रे, बे ग्ल' खालामहोयो आरो मोखाङाव। बेबो इनभिजिबल मार्केटावनो बायदों। बेखौ जानला मोनला दखानाव मोना नोंसोर, इनभिजिबल मार्केटावल' मोनो। जुदि नोंसोरनो बे क्रिमखौ नांगौबा आंखौ मेसेज हरबानो आं नोंसोरनो बयनोबो डिलिभार खालामनानै होनो हागोन। एबार बे स्प्रेखौ होनोसै आं, एसे संख्ल'ग्रोनांगौ, फिसासो नालाय। नुवाखै मोखाङा बेसेबां ग्ल' जाखो दा मोखाङा। आरो आंखौ जेबो मेकआप फुनदों होननानैबो रावबो होननो हाया। दे नोंथांमोना गोजोन्थों। नायबाय था आंनि चेनेलखौ, साबस्क्राइबबो खालामदो। गोदान गोदान मेकआप टिउटोरियल लाबोबाय थागोन आं।